खिन्थु इउपिपिएलनि माखासे नेताफोरनि बिसिफोर माखासे कन्ट्रेक्टरफोर बिसोरजों थाफानायफोर दाख्लै जिएसटिनि फाइन नांनाय जों ससियेल मिडियायाव नुदों। दिनै बिपिएफ दोलोनि जेनाखि थासारि माने बिराद सुपार पजिशनाव दं आरोखि सुपार आरो दुपार माने दिनै जेखौ नुबाय थादों जोङो अलरेडि बिटिसिनि 15टा समस्तियाव देरहाखाबाय आरो दिनै बे 3 नम्बर क'क्राझारनि समस्तिनि बाथ्राखौथ' बुंनो नांला जों जेखौ नुबाय थादों बिरोधि दलनि बिजाथि लरेन्स इस्लारि इउपिपिएलनि बिथाङा दिनै प्रचार अभियानखौ खालामनो हायाखिसै गामि गामि थांनानै दिनैहाय माने बिथाङा भट बिनो साहसखौ खालामाखिसै दिनै बेखौ नुनाय जादों दिनै माने बिरोधि दल थायोबा गोराब्ला फुटबल खेलाया जेरखम जमियो दा बेबादि जमिनायखौ मोनाखिसै आरोखि जों दा बेबादि दुरबल केन्डिडेट थायोबा बिरोधि दला इलेक्शनखौ मोजां मोना दा बे एखे साइसआनो जाना दं आरोखि दा देरहानाया रोखा 15टाबा देरहागोन आरो जोङो आसाम गभर्नमेन्टआव मोनसे लायन चेयार मोनगोन जों दाबि खालामदों माने मोनबानि बारा मन्थ्रि मोनोब्ला जोंहा मोजां खारन जोङो बिटिसिखौ मोनसे डेभेलपमेन्ट खालामनायनि जा सिमां दं आरो बेखौ जों मोनसे मडेल बिटिसि खालामगोन आरो हाग्रामा महिलारिनि जे नाजानाय बेवहाय बड'फानि सिमांखौ जोङो साखार खालामनायनि मोगथाङाव जों बेखौ बे गारियाथ' मा बिदिखौलाय बयबो नों आंहाबो बानायना लानो हायो दा सासे आइजो बिजाथि जादों बे लामा सामा जे माखासे माबा थायो हिनजाव हिसाबै कालार माने जे वास खालामनांगौ मानांगौ थायो दा बेखौ सोरनिबा न'आव हाबहैनाय माने उसुबिदा जायो दा बेखौ बे फर दा टाइम बिं बेखौ लाथ'दों इलेक्शननि उनाव बेखौ आरो हरफिनगोन बे भारायावसो रेन्टआव लाबोनाय जिनिस बियो हायार खालामनाय जिनिस दा बेफोरखौ लानानै बे इसु खालामोबालाय मा राजनितिक दल जानो थारमाने बे राजनितिक दला गावस्रा बिदि खालामनो हाया केपासिटि गैया इउपिपिएलआव बिदि केपासिटि गैला दा लरेन्स इस्लारजों उन सिगां गाखोफाग्रा मानसियानो गैला दा बेखौसो नुनाय जादों दिनै राजु नार्जारि बिथाङा फोसावदिंनोनो हाला दा बेफोरबायदि अबस्था बिथांमोना बायदिसिना अभियोग लाबोनो नागिरदों दा खिन्थु बिथांमोननि अभियोगा दिनै भित्तिहीन खुनु बेस गैया बेहाय बेसलेस बे बिथांमोननि जेनाखि बाथ्राफोर बुंनाय आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा खुनु मोनसे इसु लाया बिथांमोना जे साफा साफा माने जाखर गावस्रानो जेबो केपासिटि गैयाबा रायजोखौ बोरै अननो दा बिदि नोजोरावसो नायगासिनो दङ गावसोरहा गावसिनि मिटिङाव गारि गंसेखौनो खुनुरुखुमसो खारगासिनो दं बा रायजोखौ मा नायगोन जिहेतु बिथांमोना 5 बोसोराव देखायखाबाय 5टा बोसोराव बिसोर रायजोनि जेबो खामानि मावाखै जानाय आरो जानाय मन'नाय खामानिखौ मावबाय थादों बेखौ रायजोफ्रा नुखादों दा बिथांमोना बेबादि जाहाथे गावसिनि उदैयावल' बुंनानै थायो ओंखायनो बिथांमोना मोनसे इसु लादों दा इलेक्शनाव देरहाखाला गतिके गारि 10टा 20टा लानानै केम्पेइन खालामनानै मानो फैसा नस्थ' खालामबावनो ओंखायनो बिथांमोना गारि बुरजाबो लानानै केम्पेइन खालामनो हायाखिसै दा अभियोगा उल्था जोंनिखौसो होदलाबायदों आरो मालाय माबा गारि लादों कार्निभास गारि लादों माबादों होदलाबायनाय बेफोर आरोखि रां धन सम्पतिनि टारगेट खालामनायाथ' बिथांमोना मिनिंलेस थारमाने बुजिया सासे मानसिया बिजनेस मावदों सिउलि महिलारिया हस्पिटाल खुलिदों सिउलि महिलारिया केएफसि दं सिउलि महिलारि नामाव दिनै रेजर्ट दङ दा बे फैसाफोरा दिनै बेंकआव जमा जानानै दं आरो बे फैसाखौ दिनै बिथाङा खामायदों दा गावनि इमप्लयिसफोरनो होदों दा बिदिजों दिनै रां खामायगासिनो दङ दा बेवहाय मा सोरबा करापसन खालामना लाबोनाय फैसा नामा बे खुनु दानि जुगाव ब्लेक मानि दोननो हाला बेंकआवबो फैसा ओरैनो दोननो हाया दिनै सिआइडिफ्रा हमो इनकाम टेक्सआ हमो दा दिनै बे सोरबा सिउलि महिलारिनि नामाव हाग्रामानि नामाव दिनै इनकाम टेक्स बिदि जायाखै जिएसटिबो बेबायदि फाइन नांनाय जेबो जों नुफेराखै खिन्थु इउपिपिएलनि माखासे नेताफोरनि बिसिफोर माखासे कन्ट्रेक्टरफोर बिसोरजों थाफानायफोर दाख्लै जिएसटिनि फाइन नांनाय जों ससियेल मिडियायाव नुदों दा होमबा बे फैसाया ब्लेक मानि नामा सिउलि महिलारिनि जानाखि फैसा गासिबो व्हाइट मानि हस्पिटालनिफ्राय फैनाय जेरेजर्टनिफ्राय फैनाय बबेबा क्रेसारनिफ्राय फैनाय अनेकथा बिजनेस दङ बेहा कन्ट्रेक्टर लाइसेन्सबो दङ दा बेफोरनि थ्रुयै बे फैसाया फैनाय दा बेवहाय जेबो करापसन खालामदों उमुरा एथ' कौटि थाखा दं बिदिनो खोथा नङा हिंसासो बे थारमाने हिंसा बे हिंसा खुरिया मानसिफ्रा खुनुदिन डेभेलप जाया दा बेबायदि हिंसा खालामनानैनो बिथांमोना 17 बोसोरानो जेबो मावाखै होनदों गावस्रा